खुलुमबाय दिनैनि बे गोथार बुब्लियाव बे नोंथांमोननि फैलाव गेलेग्रा फोथारावहाय जा थांखि लानानै UPPLनि मोनसे मेहेरगोनां मेलखौ लिंथुमदों बे मेहेरगोनां मेलनि हाबाफारिखौ दैदेननाय मानव गेदेर आफादगिरि नोंथां बे मेलावनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि UPPLनिनो बारग' आफादगिरि बिदा गेदेर इउजि ब्रह्म आरो एसे सिगाङावनो गावनि बिबुंथिखौ लाना थांनाय जोंनि UPPLनिनो आफादगिरि प्रमद बर' बिथां आरो दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि UPPL हान्जानि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे बयनिख्रुइ आंगोनिख्रुइ आंगो बिमा माहारि बिफा आरो बिदा फंबाय नोंथांमोन बावैसो जों नोंथांमोननि साखि लानानै मोनसे बुब्लिनिफ्राय गुबुन बुब्लि मोनसेयावहाय बाहागो लाफैबाय थामहिनबा जोङो जा थांखिजों बर' हारिखौ बुहुमनिफ्राय जोबस्रांनायनिफ्राय बासायनो थाखाय थांखि लानानै हानजा सुदोंमोन बेनिफ्राय फैनानै जोङो शान्ति एकर्डनि गेजेरजों गुबुन मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों बर' हारिखौ सिबिनो ओंखारबोदों नाथाय जोंनि जा थांखि बे थांखिया रुगुं गैयै मोनसे लैथोनि गेजेराव गोजावना थानाय मोनसे थांखिफोरबायदि मोनसे रुगुंनिफ्राय गुबुन मोनसे रुगुंसिम बर' हारिखौ बे हादाबसायाव थानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरखौ जौगाहोनाय आरो मुलुग दरबाराव सिनायथि होनो थाङोब्ला जोंनि गेजेराव जा गोनांथि दङ बेखौल' फंनैसो राजखान्थिनि रावजों नङालासिनो आंनि थौले रावजों थौले गोरबो आरो मेलेमजों बुंनो नागिरदों थांनाय 27 जानुवारिनि उनावहाय जोङो जा मोनब्रै हान्जाया खौसेथिनि मिजिं लानानै जोंनि बे हादाबसाखौ जौगाहोनायनि थाखाय हान्जा सुदोंमोन नाथाय दुखुनांथावै मोनसे जाहोनाव जोङो बेखौ जाफुंहोनो हायाखिसै फ्राय जाफुंबायमोन नाथाय सुथुरनि जा नासयनाय बे नासयनायखौ सहायनो हायैयाव जोंनि खौसेथिनि बान्दोआ गेवस्राफिनदों आरो बे गेवस्रानायनि गुबै जाहोनानो जादों जोंनि दैदेनगिरिफोरनि गोरोन्थि माखासे दैदेनगिरिफोरा जोंनि बर' हारिनि खौसेथिखौ लुबैया माखासे दैदेनगिरिफोरा जोंनि हादाबसानि जौगानायखौ लुबैया माखासे दैदेनगिरिफोरा गावनि अनगा गुबुननि मोजांखौ मालाबाबो लुबैया जायनि जाहोनाव दाखालि नाब्लासारा 20 फेब्रुवारियाव जेब्ला जेलाव सोजाफिनदोंमोन बे समाव जोंनि गोबां दैदेनगिरिफ्रा गावनि आखाइखौ आफाखङाव होनानै रंजादोंमोन आरो मिनिदोंमोन थामहिनबा बिथांमोना जोंनि बर' हारिनि खौसेथिखौ लुबैयाखैमोन आं बेवहाय मुं खारिनानै बुंनो नागिरा दा बे खौसेथि गैयि हालोदनि गेजेरजोंबो जोङो जोंनि हालामखौ माबोरै जौगाहोगोन बेखौ साननायनिसो मोनसे सम जानानै फैदों दिनैनि समा दानब आरो मानबनि दावहा जाय दानबफोरा बर' हारिखौ सोबख'दों जाय दानबफोरा दिनै बर' हारिखौ गावनि आफाखियाव दोननानै मालाबाबो खर' फसंनो खाबु होआखै जाय दानबफोरा बुहुमजों सिनायथानो जानायनि थाखाय मालाबाबो लेखा गोरों जोहोलाव जोहोलावजोफोरखौ दावगाहोआखै
बे दानबफोरखौ फेजेननायनि जों मानबफ्रा दावगाबोनांगोन। जोङो मानब जायनि जाहोनाव जों गोरिब, बिसोरो दानब जायनि जाहोनाव बिथांमोना गासिबो दंजोबो, नाथाय बिथांमोना मोनसे बेसाद गैया, बिथांमोनाव बिमानि गोरबोआ गैया। नोंथांमोना मिथिगौ थांनाय 17-18 बोसोरावहाय बिटिसि हालामावहाय जोंनि बर' आइजोफोरनि हाल-साला मा जालांदों। नोंथांमोना मिथिगौ थांनाय 17-18 बोसोरावहाय जोंनि बर' जोहोलावजोफोरा मानो बेंगालर, केलकाता, दिल्ली बायदियाव बेगार बायदि गिदिंहैबाय जानांदों। गुबै खारना जादों जोंनि गेजेराव जोंखौ दानबफोरा सासन खालामदों। बे दानबफोरनिफ्राय जों माबोरै बारग'गोन बेखौसो आं नोंथांमोननि सिगाङाव सुंद'यै बुंथिनो नागिरदों। गिबियै आं खोब गोरबोखौ गोजोननाय मोनदों। जोंनि बिमा माहारिया बिफा माहारिफोरनिख्रुइबो बांसिन गेदारिं जादों आरो बेयो जोंनि मोनसे सांग्रांथि फैनायनि मोनसे सम। नोंथांमोननि बे हालामावनो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जोनोम जादोंमोन। नोंथांमोननि बे हालामनिनो आगदाहा मोनसे हालामाव बर' हारिनि रिफर्मार बाबा कालिचरन ब्रह्मनि जोनोम जादोंमोन। बे हालामनि बयनिख्रुइबो आंगो बिमाफोरा दिनै बर' हारिखौ दानबफोरनिफ्राय रैखाथि होनायनि मोनसे सम फैदों। जाय बिमाया दिनै गावनि फिसाखौ, गावनि फिसायखौ, गावनि बिदाखौ, फंबायखौ एबा गावनि बिहावखौ, बिबौखौ मोजाङै फुस्लायनो रोङा एबा खुंनो रोङा, दाव खालामनो रोङा, बे बिमानि न'खराव जोङो अरायबो असान्तिखौ नुनो मोनो। जाय बिमानि दैदेननायाव गुरै आब्रुथि गोनां मोनसे सोद्रोम महरखौ गावनि फिसा, गावनि बिसाय, गावनि आंगोफोरनो होयो, जोङो मोनदाङो बे न'खरा निस्सय आब्रुथि गोनां जायो आरो अरायबो जौगा मागा जायो। नंखायनो आं खावलायदों दिनै जोंनि गेजेराव खौसेथि गैयाब्लाबो नोंथांमोना जुदि जानजि खाफ्रायोब्ला, नोंथांमोना जुदि नोंथांमोननि फिसाखौ, नोंथांमोननि बिसायखौ, नोंथांमोननि बिहावखौ, नोंथांमोननि बिबौखौ खावलायोब्ला, अननायजों दैदेनोब्ला, सुबुरुन होयोब्ला जोंनि गेजेराव जे सोदांनाय फैगोन बेयो 100% सैथो। गोबां बाथ्रा बुंनो नागिराखै। आं दिनैसो राजखान्थियाव हाबदों। गाबोन सबनियानिफ्राय जोङो माबायदि जोंनि गेजेरावहाय बेले-बेजे जानानै दङ, सोर सोरखौ सोबख'दों, जोंनि जोहोलावजोफोरा मानो दिनै साख्रि गैयै जानांदों, बेखौ जोङो गोबां मोजाङैनो बुंफोरलांगोन। अब्लाबो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव बुङालासिनो थायोब्ला थाब नांगोन। थांनाय दाननि जोबथा सानावहाय जोङो जेब्ला सिलिगुरियावहाय क'अर्डिनेशन कमिटि, एनडिपिनि क'अर्डिनेशन कमिटिनि जानानै बिपिएफनि हादुंगोराफोरजों, बे हालामनि हादुंगोराफोरजों जोङो जेब्ला पलिटिकेल डिसकासन खालामनो थांदोंमोन, जोङो हाग्रानिफ्राय बावैसो फैनाय मानसि, जोङो जेब्लायबो अननाय मोननो लुबैयो। जोङो हाग्रानिफ्राय बावैसो फैनाय मानसि, जोङो बर' हारिनि खौसेथिखौ जेब्लायबो मोननो लुबैदोंमोन। जोङो माखासे कन्डिशन बिपिएफ हान्जा बिथांमोननिसिम जाबसिनदोंमोन। गोबां कन्डिशननि गेजेराव मोनसेबो कन्डिशनखौ बिथांमोना लानानै जोंखौ सेटिसफाइ खालामनो हायाखैमोन। आरो बयनिख्रुइबो दुखुनांथाव सेटिसफाइ खालामनो हायै कन्डिशना जादों, आं गावनो मोनसे कुइसन सोंदोंमोन क'अर्डिनेशन कमिटिनि जानानै, जोङो जुदि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जा लाबोबाय बे दफाफोरखौ मावफुंनायाव नोंथांमोननि हान्जाजों एलायन्स खालामनानै सरकार दायोब्ला, जोंनि बिटिआर सुक्तिनि दफायाव थानाय बायदियै
सेकेंड ग्रेड थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडखौ जेरावखि जेराव जोंनो एपइन्टमेन्ट होनो हायो जोङो पस्ट क्रिएट खालामनानै स्पेसियेलि थांनाय 34 बोसोर बैसोआवहाय एनडिपिनि सोमावसारनायनि थाखायनो जाय हालामनि सेंग्रा सिख्लाफ्रा फरायनो मोनाखै जाय हालामावहाय मुंख्लं जादों जाय हालामावहाय बिमाया गावनि फिसाफोरखौ खोमानांदों दिनैसिम बिखा सौयै सौयै जोंनि सिगाङाव गाबफैबाय थायो बे हालामनि मानसिफोरनि थाखाय 15,000 पस्ट क्रिएट खालामनानै पारमानेन्ट मोनसे सेटेलमेन्ट लाबोनो हायो नामा जों नोंथांजों जुदि नोंथांमोननि हान्जाजों जुदि एलायन्स खालामना गभर्नमेन्ट दायोब्ला होननानै सोंनायाव बिथाङा मा होनदों आं थांनाय 17 बोसोराव आंनि हान्जानि मानसिफोरखौनो साख्रि होजोबनो हायाखै आं नोंथांमोननि हान्जानो बोरै साख्रि होनो बिथाङा जोंखौ खासि बिस्रि रावजों बुंदों 18 बोसोराव बिथाङा साख्रि होनो हायाखै बिटिसि ओनसोलाव बेखौ खोनानानै जों आसरित मोनदों थामहिनबा बे 15,000 पस्ट क्रिएट खालामनानै जोंनि जोहोलावजोफोरखौ साख्रि होनानै जोंनि जा न'खरनि जेंना जोंनि जा मुलुगजों फेर फाथिनो हायैनि जा जेंना बे जेंनाफोरखौ सुफुंनो थांनायाव बिथाङा जुदि निहाथ राव बाहायोब्ला गावनि पार्टीनि रावखौल' बुङोब्ला गावनि सोद्रोमाफोरनि रावखौल' बुङोब्ला जोङो बिटिआर सुक्तिनि दारै मा 15,000 जोङो मिथिगौ जोङो हमदांनो हादों 5 बोसोराव जोङो 50,000 जोहोलावजोफोरनो साख्रि होनो हागोन नाथाय बिथाङा 15,000खौबो होनो हाया मानोना बिथाङा गावनि सोद्रोमाफोरनो साख्रि होनो हायाखै गोबां दंबावो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोन जाय सुक्तिखौ लानानै जोङो बिथांनि सिगाङाव खावलायहैदोंमोन ज'यै मावहैनो होननानै बिथाङा फैमाल खालामनायनि थाखायनो बिथाङा जे जोंनि बर' हारिनि मोजांनि थाखाय मावनाय नङा बिटिआर हालामनि डेभेलपमेन्टनि थाखाय बिथाङा जे साना आंनि खोनानाय बायदि थांनाय 17 बोसोराव बिथाङा जेसेबां कारापसन खालामदों बे एखे कन्डिशनैनो बे एखे वेबावनो थांबाय थागोन बेखौ सानहरनानै आंनि गोरबोजों मोनदांथिनानै आं दिनै बिपिएफ हान्जाया खावलायदोंब्लाबो बिपिएफ हान्जाया थाङाखै आसामिसाव मोनसे राव बुंनाय दङ नाय ममाके खना ममायफा आमाय गैयैयाव खाना आमायानो साबसिन होननानै बुंदों जेरावहाय आं खानाबाबो आमायखौ आमाय होनो मोनो आमाय गैयाब्ला आं सोरखौ आमाय होनो खाना आमायानो आंनि थाखाय साबसिन सोरबाया बुंदों इउपिपिएलआबो बिपिएफनिख्रुइ बांद्राय साबसिन नङा नाथाय आंनि मोनदांथिया होनदों बिपिएफनिख्रुइ इउपिपिएलआ साबसिन मानोना आंनि मोनदांथिया होनदों इउपिपिएलआव थानाय साफ्रोमबो गावखौ बुजिनाय गावनि बिमानि अननायखौ बुजिनाय गावनि हारिखौ बुजिनाय गावनि हादाबसाखौ बुजिनाय साफ्रोमबो सोद्रोमायानो जोंनि दानि हादुंगोरा बिथांमोननिख्रुइ साबसिन जायनि जाहोनाव आं दिनै इउपिपिएलआव हाबफैदों जोबनायाव आं मोनसे बाथ्राखौ खावलायनो नागिरदों दिनै एनडिपि सोद्रोमाफोरखौ लानानै गोबां राजखान्थि हान्जाया रांनि बाथ्रा लानानै जुवा गेलेदों आं खावलायदों जाय बिथांमोना जुवानि दुंग्रा सिङाव हाबनानै बै राजखान्थि हान्जाफोरजों जुवानि गुथिफोर बायदि फिदिं जागासिनो दङ नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनाय जाय बिमाया गावनि गोरबोआव 9 दान दोननानै गावनि थाइनै रानथाब फिसा बाहागोखौ जाहोनानै जोंखौ फेदेरबोदों मोनसे गोथार मिजिं लानानै गावखौ फेदेरबोदों नाथाय हारिनि थाखाय रोजा रोजा मुंख्लं बावदों बे मुंख्लंफोरनि थै बिमानि आहारनि बेसेन बिमानि मोदैखौ बावगारनानै थांनो नागिरनाय जुवानि सिङाव जुवानि गुथिफोर बायदि फिदिं जानाय बै राजखान्थिगिरिफोरनि दानबफोरनि सिङाव थांनो नागिरनाय जोंनि एनडिपि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों नोंथांमोना फै जोङो खौसेयै रांनि बासा लायालासिनो गोरबोआव बेले बेजे लायालासिनो मुंख्लंफोरनि सावनिफ्राय जोङो बारग'नानै जोङो खौसेयै खामानि मावलांनि जेन बिटिआरखौ जोङो जौगाहोनो हायो मुलुगनि दरबाराव जों बर' हारिखौ सिनायथि होनो हानाय बायदि
जोबनायाव आंनि अननाय आरो सिबिनाय साफ्रोमनोबो बावहरबावनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।